खुलुमबाय बयनिसिमबो मोनाबिलिनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आं हरखाबै मोनाबिलि समाव भिडिअ बानायनो गोनां जानाया जाहाथे दिनै दैबाना जेरावबो दैबानानि सायाव सांग्रां जानो हानाय बर' रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जिखुनु जाया खेथि मावनानै जाग्राफ्रा दिनै मानो होनोब्ला दैखौ माबोरै बारनांगौ दैबानाफ्राव माबोरै सांग्रां जानांगौ बेखौनो आं दिनै बै समाव जों मोनबोदोंमोन जेब्ला जों NDB आफादाव थानानै जेब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ सोलोंथाइ होनायाव सोलोंथाइजों लोगोसे जों दिनै मोगा मोगि जाबोनो गोनां जादों। जों मोगथाङावबो जों मोनबोदों आरो जों जेरैबायदि दैदेनगिरिफोरनि थोननाय जेरैबायदि जोंखौ बिथोन होनाय जों बेफोरखौ मावफुंनानै माने साक्सेस जानाय बायदि जों मोनदों दै बारनायफ्राव। बिनि थाखायनो आं बर' रायजो राजाफोरनो बा आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा अननानै जुदि अनसायजायोबा बर' हारिनि गेजेराव जाहाथे सांग्रां जानो हायो दैबानानिफ्राय बारग'नो थाखाय दैफोरखौ माबोरै बारनांगौ बेफोरखौ जाहाथे आंनि भिडिअखौ शेयार खालायनानै बर'फोरनि गेजेराव जाहाथे एसेबाबो सांग्रां जानो हायो। बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनायजों लोगोसे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला बर' हारिनि गेजेराव आं निमाहा बियो, आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं निमाहा बियो। बेखौनो आङो हरखाबै जेरैबायदि नारा नाथा दैबाना जेरावबो मानो होनब्ला दिनै बर'फोरनि रायजो जानायफ्रा दिनै गावनि न'निफ्राय आबाद मावनो थाङोबा बबेबा जाम्फैखौ बारनो गोनां जायो, बबेबा दिनै हाजिरा मावनो थाङोब्ला दै बारनो गोनां जायो। कलेज स्कुलफ्रावनो जा जिखुनु जाया दिनै बर'फ्रा दालां गैया बर'फोरनि जायगायाव दै बारनानै दिनै कलेज थलेजाव थांनो गोनां जायो। दिनै जेरैबो खैफोद। बेनि थाखायनो आं मोनसे सांग्रां होनो आं बर' फरायसा फरायसुलिफोरनि सायाव जेब्ला हाजोनि दैफ्रा फैयोब्ला नों बारफुबाय थानाय समावनो हरखाबै दैया दोहौआ माने स्पिड फैना होयो मालाबा समावनो दै बारबाय थानाय गेजेरावनो दै बारस्लाबनो हायै माने दैनि स्पिडफ्रा जोंना माने हाजोजों बर' रायजोफ्रा बर' गामिफ्रा बेनि थाखाय माने स्पिड फैयो दैफ्रा। बिनि थाखाय माने ओरैबायदि सांग्रां जानांगोन जोंनि फरायसुला फरायसुलि आरो जायफोर दिनै हाजिरा थुजिरा मावनो थाङोब्ला फोथाराव खेथि सेथि मावनो थाङोब्ला दिनै अबेबा दैखौ बारोब्ला मा जानांगोन अबेबा दै जिंफ्राव दंफां दङब्ला औवा दङब्ला जिखुनु जाया मोनसे सापर्ट लानानै दुरुं गोलावखौ खानानै मा खालायनांगोन खानानै दोननानै जाहाथे बे दै बारनायफ्राव दुरुङाव हमथानानै बारो, जाहाथे नों गालिननानै गोलैबाबो दुरुङाव हमथानानै सापर्ट मोनो। आरो मानसि बुरजाबा गावजों गाव माने दुरुंखौ गोलाव हमलायनानै दुरुं हमलायनानैबो बारनो हायो। दंफांफोराव खासथाबाबाबो जायो। दंफां लाइफाङा खाथियाव गैयाब्ला मानसिफ्रा बुरजाबा बेफ्रावबो मा जायो गावजों गाव माने दुरुङाव हमथालायनानै थांनो हायो। सोरबा सासे बा सानैया गोलैयोबा साब्रै साबाया बिसोरखौ हमथानानै सापर्ट खालायनो हायो आरो जाय मानसिया गोलैग्रा बेबो दुरुङाव हमथाफिननानै सिखारनो हायो। बिनि थाखाय दुरुं लानानै सांग्रां जानाया मोजां। मानो होनबा दिनै अबेबा लामा सामायाव फरायसाफ्रा आजिखालि बेग बानानै थाङो। बे बेग बानानै थाङोब्ला दुरुं जाहाथे एसे गोलाव 3-4 मिटारसो लांफानानै गावबा गाव बेगफोराव जाहाथे लांफायो। बिदिनो 50 मिटार गाहाम लांफानो हायो। दैज्लां सम मानो होनोब्ला जुदि सानै सासेबा मा खालायनांगौ अबेबा जुदि औवा दंबा आरो बारबाय थाग्रा जायगाफोरजों जेबो गैयाबा एसे औवाफोर दावखोनानै दंफांफ्राव खानानै दुरुंनि सापर्टखौ जाहाथे दुरुंनि सापर्टजों बारनो हायो। बेफोर मोनसे गावनि सेफटि। जोंबो बै समाव मा खालायोमोन 20-30 सना ओरैबायदि दोहौ फैयो दैफ्रा आरो जोंथ' हाजो जिं जिं बारनाय जायोमोन। बे समाव जोङो अबेबा दंफाङाव खासथाबनानै दुरुङाव हमथा बारनो गोनां जायो। आरो मालाबा दंफां संफां खाथियाव जुदि दै जिंफ्राव जेबो गैया मानसिया जों माने मालाबा 10-12 जन जाखायो नालाय सोरबा सासे सानैया गोलैबाबो माखासेया बोबथानो हायो। बिनि थाखायनो सोरबा गोलैबाबो बेयाव सापर्ट मोनफिनो। बिनि थाखायनो आङो जायफोर दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै दैज्लां समाव दै बारनायफ्राव जाहाथे गावजों गाव दैफ्रा दाहार नङाबाबो मा जायो दैज्लां समाव बालाफ्रा ओरैबायदि माने गुरै जानानै थायो हाफ्रा मालाबा नों ब्र' गाब्र'यो नों सिखारनो सापर्ट मोना। बिनि थाखाय मा जायो जाहाथे नों गाब्र'योबाबो अबेबा नों बे एकदम बाला
गोथौआव नों जुदि हान्थुसे गाहाम फेन्दासे गाहाम नों हाब्रयोबा बेयाव नोङो सापर्ट मोनाबा नों सिखारफिननो थाखाय नोङो राहा मोना। बिनि थाखाय आङो जिखुनु जाया फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जाहाथे आबाद मावनो थाङोब्ला बा दै बारनो गोनां जायोब्ला दैया थौलेबाबो मालाबा बालाफ्रा माने ओरैबायदि गुरै जानानै मानसिनि अजनजों मानसिया गाब्र'लाङो। बे समाव मा जायो, नों जेरैबो सापर्ट मोना। दै खमबाबो साथाम साब्रैबाबो दुरुं हमलायनानै बारनाया मोजां। मानो होनबा सासेया जुदि गाब्र'योबा सासेखौ नों बोहरनो हायो गोजाननिफ्राय। आरो नोंबो जुदि बे आखाइयाव हमनानै जुदि नों बोखांहैनो आरोबा बे एलेकायाव माने हाया गुरै जाखाबाय, बेखौ नों जुदि बोखांनो थाङोबा बे सासेयाबो गाब्र'हैगोन। बेनि थाखायनो माने सांग्रां जानाया मोजां। जिखुनु जाया दैज्लां बोथोराव दै बारोब्ला दुरुं लाखानांगौ। आरो जुदि खाथि खालाफ्राव जुदि थालिर बायथा दङब्ला जायगाफ्राव बायालासिनो जुदि गथ'फोरनो थांलाय फैलायनि थाखाय नाव बानायनानै जाहाथे दुरुंखौ गोलाव हरैनि मानसियाबो बोहरनो हायो, ओरै मानसियाबो बोहरनो हायो। दुरुंखौ माने ओरै थाफैयोबा ओरै बोहरनो हायो, ओरै थाफैयोबा ओरै बोहरनो हायो। बिदि माने थालिरनि नाव खालायलाबायनानै जायफोर दिनै फरायसुला फरायसुलि बारग्राफोरनि थाखाय बिदि रायजो राजाफ्रा बानायनानै दोननांगौ। जिखुनु जाया फिसाबाबो गिदिरबाबो जाहाथे जायफोर दिनै कलेज थलेजाव थांग्रा जिखुनु जाया दिनै फरायसालिफ्राव थाङोब्ला फिसायानो जा गिदिरानो जा जाहाथे दिनै थांलाय फैलाय दै बारग्राफोरखौ जों दिनै नुयो हान्थुसे गाहाम दैफोरखौ गथ'फ्रा जुथा खुनानै थांनांगौ। मालाबा एसे बिदिनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दख'ना सिलायनाय लंपेन्ट सिलायनाय दै बारो, जाहाथे रायजो राजाफ्रा ओंखारनानै नावनि दिनै दंफांनि नावफ्रावथ' मोनला आरो जोंनि बर' लिडारफ्रा बायना होला। बिनि थाखाय रायजोफ्रा मा खालामनांगौ, थालिरखौ दाननानै मोनसे सिरि जेनेबा ओरै गोलाव गोलाव बड'लाय आरो ओरै बड'लाय माने मोननै बा मोनथामसो थालिरखौ जुदि जाबखोनानै जुदि माबायोबा एसेबां माने गोदोआ। जुदि मोनसेल' जुदि जाबनानै माबा खालायोबा साथाम साब्रै गाखोबाबो गोदोनायनि केपासिटि थायो। माने थालिरखौ जुदि ओरै मोनसे जाब्बाय, ओरै मोनसे जाब्बाय आरो ओरै मोनसे जाबबावबाय, जुदि थाखो मोनथामसो जाबोबा एसेबां माने थालिरा गोदोआ। बेनि थाखाय मा खालामनांगौ, औवाजों नाबथा जोंनि मानसिफ्रा बारोना बिदि खालायनाङा। जाहाथे ओरै फारसेथिं दङब्ला हरैनि फारसेनि मानसिया बोहरनानै आरो लांफिननो हायो। आरो ओरैहाय जुदि दङब्ला ओरैनि फारसेया दुरुंजों बोनानै लाबोफिननो हायो। थिग बिदि खालायनानै गामिनि रायजो राजाफ्रा फिसा फिसा दैफोरखौ बा हान्थुसे फेन्दासे जान्जिसे दैफोरखौ बिदि खालामनानै बारहोनो हायो। जाहाथे जों दिनै बारसोम थांनाय नुयो स्कुलफ्राव। जिखुनु जाया दिनै माबा मोनसे मुलि सुलि लायनोबाबो बिदि बारसोमना थांनो गोनां जायो। दा जों बै समाव जों जेरैबायदि दै बारदों, जों जेरैबायदि दिनै टायारफोरजों बारोब्ला, मानो होनोब्ला दिनै सानस्रिनानै टायारावथ' दिनै सासेल'सो केपासिटि जायो। गिलु फालु जुदि दैबाना जायोब्ला जेरावबो थानो जायगा गैयाब्ला माने ओरैबायदि माने दैफ्रा माने सागर बायदि जाना फैयोब्ला एबा हरखाबै माने टायारफोरखौ लानानै दोननाया मोजां। आरो दानि दैज्लां समफ्राव जुदि बिदि नारा नाथा अखा हाबाय थायोब्ला थालिरनि नाव बानायनाय दोनखानाया मोजां। मानो होनब्ला जोंहा दिनै हाजोफोरनि खाथि खाथि बर'फ्रा रायजो जायो। मालाबा हाजोनि दैफ्रा ओरैबायदि स्पिड फैयो, बे समाव माने ओरैबायदि हरखाबै दैबाना जायो। बिनि थाखाय नों मा जायो, मालाबा जि जोमखौ नोङो बोखांस्लाबनो हायाबा थफ्ला खाथुमनानै जाहाथे जान्दिसेबाबो गोदोनासेबाबो जाहाथे नोंनि जानाय लोंनायफोरखौ जाहाथे नोंनि जि जोमफोरखौ बे थालिरनि नाव सायाव दोननानै जाहाथे बबेबा बोरि जायगायाव लांनो हायो। मा जायो, नों मालाबा हरखाबै जुदि दै देरोबा मा जायो, नों जिखौसो लानो ना नों अबेबा नों खेबसेनो अबेबा नोङो सौथुनानै जुदि दैयाव गोलैबा जियाबो गोलैबाय, जानाय लोंनाय बुस्थुफ्राबो गोलैबाय, गासिबो सिफाजोबसिगोन। अब्ला मा जायो, नोङो थालिरनि नाव बानायखायोबा हरखाबै नोंनि गथ' गथायफोरखौ नोङो बे थालिरनि नाव सायाव दोननानै आरो नोंनि जानाय लोंनाय जि जोमखौ थालिर सायाव दोननानै जाहाथे नों नारलांबाय थानो हायो बा बोलांबाय थानो हायो। बे मोनसे सेफटि जायो। दा जों जुदि नोङो बे अखा हाबाय थानाय बोथोराव जेबो जोंहा दिनै जगार गैयैयाव जोंहा दिनै दैबाना जायोबा जोंहा हरखाब जि जोम गोजावलांनाय जायो, बिदिनो जानाय लोंनाय सिजानाय जायो। गथ'फोरखौ नोङो बामनानै बानानै नोङो अबेबा बोरि जायगासिम लांनो थाखाय हास्लाबा।
गथ'खौ नों बामोबा बायोबा आरो नों अबे जिफोरखौ नों लागोन आरो जि जोमखौ लायोबा नों जानाय लोंनायखौ बोरै लागोन माने मा जायो सेफटिनि थाखाय जुदि थालिरफोर दङब्ला गावबा गाव न' खाथि खाथियाव थालिरनि नाव बानायखानाया मोजां दैज्लां समाव माने हरखाबै फैयोब्ला जाहाथे नोंनि जानाय लोंनाय जि जोमफोरखौ थालिरनि नाव सायाव दोननानै आरो गथ'फोरखौबो नों बे जायगायाव बा सासे बा सानै गाखोजाखायो ओरैनो थालिरनि नावा जुदि नोङो एसे गुवार खालायोबा ओरै 5 फुट ओरै 5 फुटसो जुदि नों गुवार खालायोबा बेहाय मोननै मोनथामसो जाबोबा थालिरखौ माने जेनेबा ओरै सिरि मोनसे जेनेबा 5 फुट बा जेनेबा खमसे खम बेहाय थालिरा 10थासो नांखागोन आरो बे मोनसेया थाखोसेया 10थासो माने 30थासो थालिरखौ जुदि नों जाबनानै नावखौ खालामना दोनखायोब्ला माने गेदेर मानसिफ्राबो साब्रै साबा गाखोजायो आरो नोंनि जानाय लोंनायफोरखौ जि जोमखौ माने दोननो हायो थिग बिदि केपासिटिखौ खालाय दोननाया मोजां बेखौनो आङो मोनसे मेसेज हरो जोंबो बै समाव माखासे दैजों जोंबो गेलेबोनाय दैफोरखौ जों बारसोमनानै जों बारनो गोनां जायोमोन आफाव थायोब्ला जाहाथे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आंनि निमाहा बियो जाहाथे दिनै बिदि अखा हाबाय थायोबा जोंनि खाथि खाला हाजोफोरनिफ्राय खेबसेनो हरखाबै दैफोरखौ दोहौफोरखौ माने फैजानो गिनांगौ मानो होनोब्ला दिनै भुटान खाथि जोंनि मानसिफ्रा रायजो जायो न' बां दं आरो दिनै अरुणाचल हाजोनि जेरैबो जोंहा दिनै हाजो जिङाव हरखाबै फैयोबा मालाबा मा जायो हास्लाबा बेनि थाखायनो आं मोनसे सांग्रां होयो जाहाथे दिनै अबेबा फरायसुलिफ्रा दै बारोब्ला दुरुं हमलायना बारनांगौ जाहाथे एसे दाहारबाबो गालिननानै गोलैबाबो बे दुरुङाव हमथाफिननो हायो आरो सोरबा लोगोफ्रा बै लोगोखौ जुदि मोजाङै जुदि गोलैनानैखौ बोखांहैफिनोब्ला दुरुङाव हमनानै माखासे लोगोफ्रा हमथानानै बे दुरुङाव हमथानानै बे लोगोखौ जाहाथे सापर्ट खालायनानै हमथाफिननो हायो बेनि थाखाय दुरुं लानानै दैफोरखौ बारनायनि नाजानांगौ दुरुंफोरखौ अबेबा ओरै जिं खानो जुदि जायगा गैयाबा गावजों गावनो दुरुंखौ हमथालायनानै बारनो हायो जुदि 10 जनसो सात्रफ्राथ' बुरजा बारखायो नालाय 10 जन सैबा माने खालायाबाबो जायो जेनेबा दैफोरखौ आरो खाथि थानानै बारनाङा एसे गेप्स थानानै दैफोरखौ बारनांगौ जुदि नोङो जाब थानानै जुदि बारोबा गोलैयोबा सासे गोलैबानो गासिबो गोलैलांफानायनि चान्स थायो बेनि थाखाय नों जुदि 4 फुट 3 फुट गोजानाव थानानै जुदि दैखौ बारोबा मोजां दुरुङाव हमथा दा जोङो फ्राय बागखौ नुदों जाब थानानै दै बारो जै सासे गोलैबाथाय ज' गोलैलांफानोसै बेनि थाखायनो दुरुंफ्राव हमोब्ला एसे गोजान थानानै दुरुंफ्राव हमनानै बारनांगौ बेखायनो आं बयनिबो सिगाङाव आं आसा खालामो जाहाथे दैबानाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय एसेबाबो सांग्रां जानानै थायो जायफोर माने दै खाथिनि दैफोरजों माने बायसान्स दै देरोबा माने हरखाबै हास्लाबैफ्रा मा खालायनांगौ खेबसेनो जानाय लोंनाय जि जोम दोबसि लथा गावनि गथ'फोरखौ एसेबाबो बासायनो हानाय बायदि गावनि दिनै माखासे न'खरनि सुबुंफोरखौ बासायनो हानाय बायदि मानो होनब्ला दिनै हौवा मानसिफ्रा सानस्रिनो गोरोंफ्रा एसेबाबो गोदोनासेबा थाबाय नारनानै बा दुरुंजों बोलांनानै हायो आरो नाव सायाव जुदि थालिरनि नाव सायाव थांबाबो बबेबा एसे गोजानावबाबो गुबुनफ्रा नुहुरनानै बासायनो हायो बेनि थाखायनो थालिरनि नावफोरखौ जाहाथे बानायना दोनखायो दै खाथिनि मानसिफ्रा बेखौनो आं खावलायो बयनिसिमबो आंनि जुदि बुंनायफ्राव रायजो राजानि सिगाङाव जुदि गनायथाव नङाब्ला आंखौ निमाहा होयो बेखौनो आं आसा खालामो।